ya mau जों शुटिं खालामनाय दं एसे जों सादुं कामा खालामले हाला गोलोमो लेङो बेनिफ्राय ग्लुक'ज मा लोङो दै मा लोंनाय शुटिंनिफ्राय आं अखा जागारो गारि नायसिनो दं जोंनि नायकनि बाय दै लाजा थान्दा दै गारि से फैयो ह लां एकटा नंनो करग जाक्तो जोंनि नायक सोरहंनाय आंबोनो फुलुंनाय होनाय लाय दिनै थांनाय आं शुटिं स्पट आरो लाय जोंनि नायक फायजाकलायबो फुलुंनाय लाय फायजागियालायबो नुंनाय नक दफा लगे दै दं दे होदो जाबे आदाम मयो जेन इरे गाय थासेनायबो न थानायखौ नायक सोरहंनाय आंबो नायक नालाय नायनो मोनसै दं दा लाय दिनै दाबो अटुलायदों हा नायगोन आंबो कनफार्म लायसिया नायक दिनै फैनाय फैया सिगा थाय नायहले सिनाय जे दिनै सबाय जायगा नंनो जे नायगाना फुंनाय मानलाय नुजां न ताऊ लोकेशन सफायजा आं सिनि केमदार थाङै दंनाय आलाय सिनि स्टाफरक रेडि हई दंजा आं गोसा लेट हई था कारण हलाय नवबो गोसा एरेन्ज खालाय खैताङै आङो एरपरे आनो कल खालायसा दै रक्तना बागै सिनि स्टाफनि बागै हलाय मेन आनि टारगेट हलाय सिनि नायक सफायजाक दै बुनो थाहैनाय नाय सिनि नायक सफायजा हलायबो नंनो फुलुंनाय एक्चुअली सिनि फिल्मनि हिरो सोरो नकियाबो सियो ह हलाय बुनो आं नंनो शेयर खालायजा आं नंनो फुलुंनि बागै हलाय सिनि हिरोइन सोरो बुनो शेयर खालाय माने नंनो फुलुंनि रहा सिनि हिरोइन सोरो अंनाय हलाय ताबो नायगोना थाङै जे सिनि हिरो सफायजाक दै हिरो सफायजाक हलाय त नक अवश्य नंनाय जों वाल बेस्ट चाटा Tapos ng terus langsung tamsa. Kalada. Kala. Hello bro, bahay tong. Are you busy? Black na mo. Bahay. Kahno. Dalmas bunda bro. Lagi. Sini cinema full release online. Jeng I porta phunung nai. Go advance porta arrange khalai tonja. Sini villain. Sama khai thile. Ek din koi tawa mama. दिन कयतावा एक दिन कयतावा मा हैन हम यहाँ मिसिङ खाने आं प्रेक्टिस खालाय दं आं दिनै बुखांतला बाराय खालाय फैनाय एक्चुअली मोनसेनि पारमिसन लाय करैदो नंनो शेयर खालायनि बागै कारण जे फिल्मनि जे काहिनी बुनो नंनो शेयर खालायनि द पारमिसन करै द बां नंनो इरे फेया साइरसनाय आनि इरे बुखांतला थैथाय दं ले थैथाय जां बाराय खालाय एक्टिं खालाय जां वान सयसे मानिया इदो हा एदा हेल्प या बाराय खालाय थैला बाराय क्लास नै बाराय क्लास ai खालाय थैतो गया ai खालाय बाराय क्लास ला ai खौ लाय दं जाना हेल्प दे ला दाना आरो खालादे Katru khade. Chas. Betul. Saya tu kaya apa dah? Dah lah ini jadi salah. Kau mesti berani. Dah bangun ini siap.
Hindi breakfast खाए थे क्या? ini breakfast mana ha? Sini breakfast. Sini bazar ni hisab oi. Mana ha sini bazar? Sana sama nawa sa nang suana. Kalau tahu kintu. Kalau tahu, acha noni bodala ba sa siana da. Himalaya noksari da. Yang tadi masuk yang tadi masuk reaction ada. Tidak kan? Aku kaget dulu. Oke, ayo nak kita. Tekan nama ini mana? Apa kamu kai? Cek ini. Oke. Ang nong program ani je hero bai tini malai ne mani confirm ha director bai malai le ta bunis ka ke nai de sini je villain mani gonda sini korok bai je gonda mani sini film ni gonda lai ima no actually bano onno film bo nukjang na buni ta hair style hair kol pakhne kolong ni bai nok sini magla film na hele pura sini nai nok bana halai sing ta bok lunch khalai gana so morning pasta ni simi ok mani কোনো ব্রেকফাস্ট বা খাইছে গিয়া তাও 4টা বাজে তো তাবক সে লাঞ্চ টাইম চিনি tinin ba sini shooting palaya sorry guys nongna jang samani je sini hero na phunwani nai lang director na sinamani director ne tini shooting kare next je ani blogger ang sibo phunok siana actually sang khana agartala thnai agartala lai hero ni shooting tong lai agartala time vlogs na baba kunung ya bawa bang seman ani blog na continue nai tong di hala ani next blog ong nai ima hala sing sira tama ong nai nong na phunung nai no continue nai tong di hambai